मोजाङै खुलुमबाय सार दिनै आं बेखौनो सोंनो लुबैयो सार दिनै बे नोलोबारि बियाब बाथौ गुथुमनि 33 बोसोरसालिया जोबथुमायावहा नोङो फैनानै सार बोरै मोनखो बेखौ एसे फोरमायदो जोंनि गिबियावनो गासै नायग्राफोरनिसिम थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद डिसिप्लिननि गेजेरजों नोलोबारि बियाब बाथौ गुथुमनि जे 33 बोसोरसालिया जोबथुमा बे फालिलांजादों माने नुनानै आं गावखौनो गाव गोग्गानाय मोन्दों बाथौ धोरोम सिबियारिफोरनि जानानै निस्सय जोङो बेबायदि डिसिप्लिननि गेजेरजों जोंनि बेबायदि धोरोमारि गौथुमफोरनि जथुम्माफोर जुदि खालामलांबाय थानो हायोब्ला बेबायदि जथुम्मानि गेजेरजों जोंनि बाथौआरि सिबियारि बिथांमोननि माखासे मोजां मेसेज होनो हागोन आरो जायफोर गुबुन धोरोमारिफ्रा बेबायदि डिसिप्लिनखौ नुलांगोन निस्सय बिथांमोनहाबो बेखौ नुनानै मोजां मोनलांगोन आरो सोरबाफोर दोरोदनानै थानाय सुबुंफ्रा जोंनि बे बाथौ धोरोमाव फैफिनगोन बेखौ आसा थिनो हायो। गोजोननाय थाबाय सार आरो सार मोनसे जोबनायाव मोनसे सोंथि सार दिनै बे बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौहाय सारा माबाफोर मेसेज होनो लुबैयो नामा? आं बेखौनो बुंनो धोरोम फालिनायनि ओंथियानो जाहैबाय गावखौ सुद्रायनो नागिरनाय गावखौ फोसाबनो जोङो धोरोम फालिनानै गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हायो गियान लानो हायो खिन्थु जोंनि जिथु बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा जों बे बाथौ धोरोमनि गेजेरजों गावखौ सुद्रायनानै लानायनि अनगायैबो जों गावबागाव जाथिनि सिनायथि बेखौ होनो हायो जों जे बर' बेखौ जों सिनायथि होनो हायो मानोना जोंनि नैबे बाथौआनो जाहैबाय जोंनि ओंखायनो बयबो मिथिखायो सोरबा बाथौ धोरोम फालिदों बियो बर' सुबुं बेखौ मिथिखायो थेवबो आं बुंदों जाय बिथांमोना दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावनो गुबुन धोरोम लानानै दं बिथांमोनखौ आंनो बुंनो नागिराखै जे बिथांमोना गुबुन धोरोम लानायखाय जे बर'खौ मोजां मोना बर'खौ अनसाया आं बेखौ बुंनो थाङाखै खिन्थु बेनि गेजेरावबो नैबे खोथाखौ बुंदों जोंनि बर'नि गुबै धोरोमा जाहैबाय बाथौ मानोना बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो हायो बे बाथौ धोरोमावनो जोंनि आसार खान्थि मावनाय दांनाय गासैबो ओंखारनानै थायो हाबसोमनानै दङ ओंखायनो आं आसा खालामगोन निस्सय जोंनि नैबे बाथौ धोरोमखौ बुहुमाव जेसेबांखिनि बर'फोर दं बयबो लासै लासै बजबनानै लागोन आरो खौसेथिनि गेजेरजों जोङो नैबे धोरोमखौ नट अनलि बर'फोरनिल' नङा जाहाथे जोङो लासै लासै गुबुन रावारिनि सुबुंफोरनो जोंनि धोरोमखौ फोसावलांनो हायो।